आंथ' एक्ट्रेस बा नों माथो एसे देरबायलै र' खरा वा गोसथोनो हासिगोन र' खरा तुलतुलआ थेवब्लाबो दाबो हुवाखौनो गोसथोआखै माला हुवा गोसथोगोन माला फिसा जागोन दै माबा गोबाव नांगोन दसन बिदिब्लाथ' जानाय नङालै বিজনেছটো অলপমান দেৰি হৈ যাব ইবাগে দেৰি হৈ গ'লে আৰু মইতো আপেল মোবাইলটো পাবা নহয় ৰে जानाय नङा मायबा मोनसे खालायथारनांगोन आङो खारन मुसे आपेल मोबाइल जल्दी ही चाहिए खीबा ना था खीबा करवा लागबे रे नोहाली तो नहीं हो जाएगा आपेल मोबाइल नहीं मिलेगा थाप थाप माबा मोनसे बिजनेस मावनांगोन आङो बिजनेस दाथ' आङो न'आव ओरैनो बेखारसो दङलै फरायाबो स्कुलावबो थांला ओरैनो थास्लायस्लाय दा मायबा मोनसे मावनांगोन आरो नङाबा दाय जिर' थाबाय थानो गोसो गैलालै बेसेबां जिर' थाबाय थानो मायबा मोनसे मोननो लुबैबाबो फैसा गैया मायबा मोनसे जानो लुबैबाबो फैसा गैया फैसा थाखा गैयिखाय दा आङो मा खालामगोन नङाबा बेफारिखौनो जानोसै खोनालै आङो रखरा मावमारगोन आं बेफारिखौनो जासिगोन बा मार समायगोन माथो माबा गायदे बेफारि गायदे बेफारि होनसिगोन आंखौ ओमफ्राय दा मा बेफार मावनाया मोजां जागोन र' आइजों एसे रायज्लायहैनि र' बा बिबारि साया लोंनो बेसेबा मोजां जाखादोंलै नंगौ गोदै जादोंना औ जादों सिनि सापात एकदमबारे ग्रोब नांखादों रोंसोगौलै नोङो साहा फुदुंनो नोंबो रोंगौ आरो आब' रोंगौथ' र' आब' नोंबो नंगौ ना नंगौथ' र' ओमफ्राय टिल्लुआ लोङानो साहा लोंखांबाय बियो आब' ओमफ्राय नोंसोरो दिनैबो माइ हानो थांगोन न' आब' थांगोन दिनैबो आब' नोङो दिनैबो हारसिं जागोन दे जेबो नङा दे मबाइल नायबाय थागोन आङो मबाइलाव फिल्म सोना लाबोखादों र' नायनांगोन दायो मा फिल्मलै हिन्दी ना बर' दायो आंबो नायगोन र' माबा हिन्दीबो दङ बर'बो दङ दायो नायनो हागोन दे नायगोन र' आब' नोंनियाव कार्टुन नायजाया न' माने इउटुब नायजाया न' नोंनिया ओहो मोस्रोमागै इउटुब नायजाया आंनिया इउटुब नायजाया न' आब' जुदि इउटुब नायजानायबा आङो बर' कार्टुन नायगौमोन आं बर' कार्टुनफोरखौ नायनो बेसेबा मोजां मोनखायो आङो सानसेखालि लुदुमि आब'नियाव नायदोंमोन लुदुमि आब'आबो नायबाय थायो जा मोजां मोनखादोंमोन आं नायनानै मोजांथार जायोथ' र' नायनो बर' कार्टुनफोरा आंबो मोजां मोनो आरो देनां मबाइल गेदेर बायबा आङो कार्टुनखौनो नायबाय थागोन सोरबा सोरबि मानसिफोरा माबा कार्टुन नायबा नोंसोरो गथ' गोरलै नामायोलै बुंसिसो कार्टुनखौ गथ' गोरलैफोराल' नायालै गेदेरफोराबो नायो गथ' गोरलैनिफ्राय गेदेरफोरासो बांसिन नायो खोना नंगौबो खोना दे लोंदो नोङो साहाया लोङाखैबो माबा गुसुआनो जाबाय खोना नोंनिया गुसु जाथ'वाखै र' आं बाराद्राय गुदुंबा लोंनो हाथारा माबा आंथ' गुदुंबासो मोजां मोनखायो आंबो आरो ओमफ्राय दिनैनो हाखांगोन ना बिबारि दिनैबा हाखांगोन ना हाखाङा हाखांगोन खोना दे मैयाबो दाख्लैबो हाबायना दिनैबो सानथाम जागोन ओमफ्राय माइखौ नोंसोरनो रोगागोन नामा रोगानो होबा रोगासिगोन सोर फन हरलायखौलै एसेबां फुङावनो रिसिभ खालायथ'आ आङो दानो रिसिभ खालायनो हाया आब' बाद होलै दायो खालायसिगोन आङो औलै साहा लोंनायफोराव डिस्टार्बनो हरलाबायो औलै जानायफोराव मावनायफोराव फन हरबाय थाबा आंबो डिस्टार्ब मोनसोयो रिसिभखौनो खालाया आङो मालाबा आङो आरो जेमान खामानि मावबाबो जाबाबो फनखौ हरबा रिसिभ खालायखाबाय आरो नंगौ ओमफ्राय बिबारि ओंखाम जालाङा नोंसोरो जालांगोन र' एसे आब' दे जालांबानो जाबाय उखैगोन ना नङाबा ओमफ्राय ओंखामखौ संखांबायबा
औ आब' ओंखामखौ संखांबाय आरो बाथोन देनोसै एसे ओमफ्राय आरो ओंखामाव आलु दरनै होदो बेखौनो सेफ्लेनोसै दे माला माला उन्दुलांनाय आं सफायाव जेबो फात्ताखौनो मोनासै दाबो रागायाखै आङो आरोबाव उन्दुनोसो ओंखारबावदो रखरा उफाय नाय सिखारनांसिगोन ओंखामबो संनो दङो सासेयाबो डिउटियाव थांदों सङाबाबो जाया बियो थाबालाय माबा मोनसे संनो होगौमोन ओंखाम नङाबा ओंख्रिखौबाबो संनो होथारगौमोन आङो इसेबां खामानि मावखानांगौ रखरा हाबा जाबाथाय रुवाथि सासे नांगौमोनलै आंनो बेफोरबायदि खामानि मावना जाबाय थानो हायालै आङो एसेबां खस्थ'खाहै मानसिया सोरबा एसेबां खस्थ' मावनानै जाबाय थानो हायो नामा थाख्लाखौ सासे रुवाथिखौनो नागिरनो होनांसिगोनलै नङाबा आं हानाय नङालै सानफ्रामबो बिदि खामानि मावबाय थानो र' थाख्लानिया माथो फिसाजो दङमोनलै नङाबा बिनि फिसाजोखौनो लानो होसिगोन नामा एक गुलि दुइ शिखार होमबानिया रुवाथि नङाबाबो जासिगोन होमबानिया आरो फ्रियावनो जागोन खामानिफोरा रुवाथि लाबोबा आरो रुवाथिनो माहा माहा फैसा होबाय था थाख्लानि फिसाजोखौ लाबोबा आरो फ्रियावनो मावना होजोबगोन खामानिफोरखौ फैसाबो होनांनाय नङा रुवाथिनो माहा माहा 4,000 5,000 होस्लायस्लाय आंहा पस्ट अफिसाव जमा खालामना दोनगोन आरो फैसाफोरखौ दायो थाख्लाखौ बुंनांगोन र' नोंनि फिसाजोखौ लाबोना दोनफैदो होननानै थिगसाय खामानि मावनो होखागोन रखरा थोबसेबो जिरायनो होखाया आंथ' मोनसे खामानि मावखाया न' लिरनाय न' सिबनाय ओंखाम संनाय ओंख्रि संनाय सिथ्ला लामा सिबनाय जि सुनाय गासिबो खामानिखौनो मावजोबनो होगोन रखरा थाख्लानि फिसाजोखौ थाख्लायासो माला मोनफैयो आङो गाबोननो लायनो होगोन आङो बेफोरबायदि खामानि मावबाय थानो हालालै रावखौबो बिदि ओंखाम ओंख्रि संना जाहोबाय थानो हाया आङो लाखिना दोननाय रुवाथि नङा आङो रावनिबो आया गोजांसोदोंलै दुगैनोबो सनाथि आगैयासो बेसेबा फुङावनो दुगैनो हागौलै आं आरो बासोयो एसेबां फुङाव लाइमोनाबो एसे बादुलिमोन फुङावनो दुगैयामोन बिबो सानजौनासो दुगैखायोमोन बिबो बेखौबो फुङावनो फन हरबाय गैया मालाय रिसिभखौनो खालाया आंलाय आंनि गोसोनि बाथ्राखौलाय खिन्थानो हागोन ना हालासि खिन्थानो सानबाबो फनखौनो रिसिभ खालाया लाजियोबोलै खिन्थानो सानबाबो माबा लाजिखांसो माथो र' नङाबा SMS आवनो खिन्थाहरनोसै नामा ओरैनोथ' फन हरना खिन्थाहरनो हानाय नङा खोना आङो र' SMS आवनो खिन्थाहरनि र' फिसा दुगैनो होननाया दुगैखांबाय नामा दुगैथ'वाखै र' मादै दुगैनोसै र' दे दुगै फिसा ओंखाम खुरनोसैमोन आङो खामानियाव थांगोनबा फिसा औ थांगोन मादै थांगोन दे होनबा फिसा दुगै नोङो दुगैखांबानो ओंखाम खुरना होनोसै आङो औ जागोन दे मादै माबा अनजालु फिसा लाइमोना फन हरथाराखै ना मायो गैया मादै लाइमोना फनखौनो खालायनो नागिरा आरो आं फन खालायबाबो रिसिभखौनो खालायनो नागिरा माथो खामानिफोर मावदों खोना जानो फनखौनो रिसिभ खालायनो नागिरा माथो दा हरनाय नायनाय आरोबाव खेबसे दायो हरगोन दे मादै बेलासे औ दे होनबा फिसा दुगैदो ओंखाम खुरना होनोसै आङो दे मादै गिबियावनो मा लिरना हरगोन आङो जेखि जाया आं नोंखौ मोजां मोनो होननानै लिरना हरनोसै आङो
लाइमोन, आं दिनै नोंनो आंनि गोसोनि बाथ्राखौ खिन्थानो सानदोंमोन। लाइमोन, आं नोंखौ मोजां मोनो। नोङो आंखौ मोजां मोनना मोना मिथिया, नाथाय आं नोंखौ जोबोद जोबोद मोजां मोनो। हरबाय र', दाबा लाइमोना आंनो रिप्लाइ हरगोन ना हरा? हे, आं मेसेजखौ हरनाबो लाबाय। हरखांनानै माबा लाजिनोसो ओंखारसोबाय आङो आरो गिसोबाय आङो। दाबा मा होनहरगोन बियो? दाथ' मेसेजखौ डिलेटबो खालायनो हाला। हे, डिलेट खालायबाबो बिनियाव थांखाबाय एसएमएसआ। माथो जेबो रिप्लाइ हराखै ना बियो मबाइलखौनो दाङाखै? इसोर, लाइमोना आंखौ रायाबानो जाबाय। हरनाबो लाफ्लांबाय एसएमएसखौ। ए गसाय, गिनायसो मोनसोबाय आङो, थोर थोर खमफिनाय मोनसोबाय।